Laमाया एसे बेन्दों सार जेनेबा गावखांबाय था गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोलायबाय आरोखि दा नोंथांमोनाथ' भिडिअनि गेजेरजों आं देखायबाय रायजोफोर माने नैबे जोंनि बेंटल जायगायाव आरोखि ना BCDC सेरावनो बेनि सेराव कलेज दङ ओमफ्राय बे जायगायावहाय दिनैहाय जांख्रिथायनि थैथाम थौखौ देखायनो होननानै पेन्डेल खागासिनो दं आरोखि ना गोबां शेयार लाबोबाय आं देखायलांगासिनो दङ जायखिजाया नोंथांमोना नायलां आरो फिल्मखौ नायनो फै रायजोफोर नोंथांमोना मदद खालामफै दा बेनि थाखायनो आं भिडिअ खालामनाय जादों दा आङो देखायलांगासिनो दङ टिकेटखौ जाहैबाय 6टानिफ्राय होगोन होननानै मिथिहोदों आरोखि ना ओमफ्राय टिकेटनि बेसेना जाहैबाय माने सेरावहाय 150 हायाव 100 होननानै खोन्थादों आं बेखौ दहाय सोंनानै मोनबाय आरोखि ना जायहा नायनो मोजां मोनग्रा फिल्म बर' फिल्मखौ नोंथांमोना फैनानै नायफैदो बेनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैनाय जाहैबाय आं दा सिङाव देखायलांगासिनो दङ सेरा बजबखानाय हनै गासैबो बिराद एभेलेबेल सेर ओमफ्राय नायोबा फैनो हागोन आरोखि ना दा गोबां जोंनि बर' माबाखौहाय नायलांनांगौआ जों बयनिबो दायथ' जोंनि बर'फ्रा माने बर' फिल्मखौ नायनानै गाव गावनि थाखाय एसे सापर्ट खालामलायनांगौ बेनि थाखाय आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैबाय जाहाथे नोंथांमोना नायफैनानै मदद खालामफैयो आरोखि ना दा आङो भिडिअखौ देखायलांनि नोंथांमोना बे जायगाखौ आं देखायगोन नोंथांमोना नायफैबानो जाबाय बेयो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि गेजेराव बेंटल जायगायाव आरोखि ना आं दहायनो खोन्थाखादों दा टिकेटनि बेसेनखौबो आरो आं बुंबावनोसै माने नैबे सेरावहाय आरोखि ना बे सेरावहाय 150 लागोन ओमफ्राय हायाव जिरायनानै नायग्राफोरनि थाखाय माने 100 आरोखि ना 100 बिराद गोसा सान्दुं रायजोफोर बेनि थाखायनो एसे भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन दा आङो देखायलांनि नोंथांमोना नायलांबाय जों नायबासो बर' सिनेमाफ्रा एसे जौगालाङो बेनि थाखायनो जोङो बयबो नायनानै एसे नायनानै मदद खालामलायनांगौ जाहाथे बर' फिल्म देखायग्राफ्राबो एसे लाब जानानै बानायनायफ्राव एसे गोसो गुदुङै बानायनानै जाहाथे जोंनि बर' फिल्मफ्राबो जाहाथे गोजौ सिरिसिम सौहैनो हायो बेनि थाखायनो जों गावजों गाव मदद खालामलायनानै सिनेमाफोरखौ नायलायनांगौ आरोखि ना बर' सिनेमाखौ आं हिन्दी बायदिसिनाखौ नायनो थिनाखै जोंनि बर'खौसो आं नायनो थिनदों आरोखि ना माने जों बर' मानसि नालाय ओंखायनो जों बर'जों बर'नि सिनेमाखौ नायनानै एसे मुंदांखा खालामनांगौआ जोंनिबो दायथ' थायो आरोखि ना दा बेनि थाखायनो आं भिडिअ लानानै फैदों जाहाथे नोंथांमोनाबो बेहाय फैनानै एसे मदद होफैयो बा नायनानै एसे जगदान होफैयो आरो फिल्म जाय बानायदों बिसोरखौहाय जाहाथे एसे थुलुंगा होनाय बायदि आरोखि ना बेबायदिनो सेरा रेडि जोब ओमफ्राय पेन्डेला बिराद गिदिर होदों आरोखि ना नैबे जायगायावनोसै दासो खोंगासिनो दङ माखासे खोंजोबनो हायाखै दा बेलासिसिमाव जाहैगोन आरोखि बारा गोबाव नांनाय नंला माखासे खावसेया जोबखाबाय नै बैयावनो देखायनाय जागोन ओइलाय माने बे पर्दायाव देखायगोन आरोखि ना जायहा नायनो गोसो फैनो हागोन सरि जायगानि नामखौ आं खोन्थाहरनो बावदों दानिसो आं खोन्थागासिनो दङ बेयो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल जायगा आरोखि ना बेंटलावहाय बियो बेहायनो देखायनाय जागोन आरोखि दिनै बेंटल बेखौ जाहैबाय बे जांख्रिखां फोथार आरोखि जांख्रिखां फोथार बेंटलनि जांख्रिखां फोथाराव बर'नि थैसाम थु दिनैहाय देखायनाय जागोन आरोखि नै खागासिनो दङ बिराद गुवार स्टेज जादों आरोखि ना दा बेनोसै रायजोफोर जायहा गोसो गुदुं नायफैलायदो बा नायनानै एसे मदद खालामफै मानो होननानै बुङोबा जोंनाबो माने बर' फिल्म देखायनायाव गोबां खरसा थाङो गोबां परिश्रम जायो बिनि थाखायनो दिहुनग्राफ्रा बारा माबा जायाबाबो दिहुननायाव एसे दुरबल जायो आरोखि ना बिनि थाखायनो जों
गाव गावनि बर'नि सिनेमाखौ नायनानै एसे जौगाहोनांगौ आरोखि थुलुंगा होनांगौ बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खावलायहरबाय गासैबो फैनानै मदद खालामफैदो जाहाथे जाय मानसिया सिनेमाखौ खस्थ' खालामनानै देखायदों बिसोरबो एसे सिनेमाखौ दिहुननायाव गोसो गुदुं जानानै आरो उनबाराव आरो मोजांसिन दिहुननो हानाय बायदि दा बेनोसै लोगोफोर दा आङो बुंबाय नोंथांमोननो फोरमायहरबाय जायहा नायफैनो हायो नायफैदो दा जायगाखौबो आं खोन्थाहरखाबाय माने बेंटल नैबे जांख्रिगां फोथाराव आरोखि ना ओमफ्राय VCDC सेराव ओमफ्राय सेरावहाय कलेज दङ नोंथांमोना फैबानो मिथिखागोन आरोखि नैबाव देखायनाय जागोन होननाय पर्दायाव हरनि 8टानिफ्राय जागोन होनना बुंदों जायखिजाया गोजाननिफ्राय फैयोबा एसे सिगां फैनानै टिकेटखौ लाफैनाया मोजां आरोखि ना स्टेजखौ बिराद गिदिर एसेयावनो दोनथ'बाय बयनिसिमबो गोजोन्थों आरो उननि आपल'डआव लोगो मोनसिगोन थेंक इउ